बे समाव नैबे सानसुथिरावहाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायग्रोना लाग्रोबाय आरो दा जों मानि थाखाय ओंखारदों होननानै बुङोब्ला जोङो बै दांखांबिलिनि साहा बागानाव थांगोन थालिर बागान साहा बागानाव बे दांखांबिलिनि थालिर बागान साहा बागानाव जोङो मा थांनो नागिरदों फट'शुट खालामनो जाहैदों उफाय गैया फंबायफोर उन्दुदोंसोमोन आङो उन्दुनायावनो फुरा गाबहां फुहां लेंनानै लाबोबाय ओइ सानै फैगासिनो दङ खिथुनावहाय दा जिखुनु खेबनानै हैनोसै आं थाब बेवहाय मोननायनि खोथाबो दं आंहा एसे मोखां बिजाबफ्राव आपल'ड होलानानै मोजां बेवहायफोर फथायथोंसै जाहाथे आंहाबो थाब बेवहाय मोनो आरोना दा अब्ला नायलांबाय थादो फट'खौ जों माबायदि खेबलायो होनदो ना मारै देन्जारखा जोङो दा साहा बागानाव मोनफैबाय आरोना बे साहा बागाना खिथाना हो बेनो लोगोफोर साहा बागाना गामियारि साहा बागान बियो जों लागोनि बेजों जों मैया खेबखांबाय दिनै हरै खेबैसै आरोना न' बेयावनो खेबखांबाय बुरजासो जादों मानि जोङो थावनियाव सफैबाय जायगाखौथ' बिराद समायना नै थालिर बागाना गोजानाव थांनायलायखौ गोनांथि गैया आरोना साहा बागानफ्रा नायदो लोगोफोर हागान सुरबानो मोनो जोङो दा साहा बागानाव मोनफैबाय आरो बेनो जों लागोना साहा बागाना लकेल साहा बागान मालानै दिहुनबाय बाइकआ आंना जानुवानै मा खावब्ला मा गोथाव साइज न' हेभि नुयोबा हमनायलाय माथो गुमा गोथाव साइजसो नुखायो फिसा जाबावनांगौ जाबायना ग्राफार बायदि नुबायना मालागान आंना जानुवा बेनो साहा बागाना बेनो आरो है आं बावोलै साहा बागाना बेनो सोरबाफोर फैयोबा मालाबा बावनो दांखांबिलि साहा बागान आरोना बियो फट'फोर खेबफैबाबो बिलाइखौ दाखालांलै रावबो सयथिबो लस जागोन नङाबा फुरा ओरै माइ गायग्रा जालायबाय आरो हरैबो नै सानैया सफैबाय थिखा साइस मेंबाय सफैमारबाय अब्ला आराम्भ खालामसै ना दसे जिरायो जिरायनाङा नंगौ मा जग्रब फैखो दाउसा अफ्रियाव गब'नानै थानाय थां माथां दे होमबा जों जागायनोसै आरोना अब्ला नायलांबाय थादो केमेरामेना माबा हनै खेबजाग्राया केमेरामेना नै माबायदि नुदों फकास करो रब्रा आं सेटिं थिग खालामना थाथ'बाय फुरा नै रेडि जोब थागासिनो आरोना खेबजागासिनो थोबाय नोंस्रा खेबजानाया जाबाय थोथ'वाखै नांबावगौ नोंहालाय सिखाव साइस होनोसै बावनो आल्ट्रा मडेल ग्राफारसो जेरै गोसोरै दे बावनो सिखाव साइस माने नोङो हमनानै लादो नों हिनजावखौ थांदो हो ओमफ्राय नोङो उसुङावसो दंहैयो आरोना उसुङाव थाना नायखोमादों पइन्ट जाबाय साहा बागान नायदो माबायदि नुदों नै डेन्जार
सनिसोखा नालाय मालानो लगाओ कैमरामैन जल्दी फोकस करो केमेरामैन बढ़िया मादि नुदोंबाबो नायलाय जाबाय मोजां नै मोजां जाबाय बाबु नुखादों खानायसो सोरबा खेबजा होमबा फ्रियावनो खेबना हरगोन आरो ना सोरबाफोर खेबजायोबा फ्रियावनो खेबना होगोन नाम्बार दंखायो उन्दै पेजआवहाय नाम्बार दंखायो कन्टेक्टल' खालामनाया मोनबेसे जाखो बाबु नोंना फट'आ मथा मथि बिदिनो 30थासो जाबायगोन 40थासो नै जोंना सारा दा फट' खेबजाबाय नायदो नै सारखौ नै खेबग्रा बिथाङा बेनो गफोरजों भिडिअ बानायनांगौलै मोजां जाबाय मोजां बिरजे बिथां बेखौ जाङो जांगिला ब्रह्म मजा इदि फैयोलाय बेखौनो मा खेबजागासिनो आरो ना बिदिनो थानाय दे आयु खाथियाव नै सासेया था दे बिदिनो लकेलखौ ओइ बियो गस्लाखौनो दा हररा बेगेंल' नुखायो मानसिफोरखौथ' गाज्रि मिथिगोनो बेगेङा दहायना नों लथिया खुजानाया रोखा रोखा नुदों गोदोनानिखौ फाग्ला फुरा सोलिगासिनो जोंना मोजां नुयो बिनिफ्राय गोसोखाङो बै समखौ नों जेब्ला आंजों दंमोन सोलिगासिनो नै लकेसनखौहाय सोलायनोसै बैयावहाय थांसै बेवहाय जाथ'बाय फैदो मडेल आलदा था बिथाङा जागासिनो दं आलदालाय आलदा दाना जोब्बाय जों थांनोसै आरो ना खेबखांबाय सासेयाव 50थासो खेबबाय मेम'रिबो जायगा बायदि नुबाय आं बारा नुफुरलाखा दोलादों थौ गाखोदो भिडिअखौ नायसिगोन दाना लोगोफोर मालाबाफोर सोरबाफोर फैबा नै साहा बागाना टय होमबा जोङो दा थांनोसै होमबा थाथ'लायदो उननि समाव लोगो मोनफिनलायसिगोन